तामिलनाडुआव जेब्लानिफ्राय बिजय थालापाति बिथाङा चिफ मिनिस्टार जाबाय बिनि उनावनो बिजय थालापाति बिथांखौ ओरैबायदि बाख्नायनायखौ नुदों। बिथाङा ओरैबायदि खामानि मावदों अल इन्डियायावनो रेकर्ड मोनसे लाबोगासिनो दङ। लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव तामिलनाडुनि मोनसे आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव साथाम IPS अफिसार इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस बिसोरखौ सासपेन्ड खालामदों। मानि थाखाय सासपेन्ड खालामखो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां। लोगोफोर थारैनो नोंथांमोना ससियेल मिडिया निउस पर्टेलनि गेजेरजों नुगासिनो दङ तामिलनाडुनि साथाम IPS अफिसारा प्रेस कनफारेन्स होदोंमोन आरो बिथांमोना प्रेस कनफारेन्स होनायाव माखासे बाथ्रा बुंनानै ओरैबायदि मिनिदों आरो बे मिनिनाय ग्लाब ग्लाब मिनिग्लाबनाय बे मिनिग्लाबनाया ससियेल मिडियायाव गोसारबाय भाइरेल जाबाय। बिनि सायाव लोगो लोगोनो एक्सन लादोंमोन। बियो मानि थाखाय जानो मोनदों होनबा नोंथांमोना फ्रायानो मिथिदों जानांगौ। सासे उन्दै हिनजावसाखौ सानै मानसिया नैबे सावगारियाव नुनाय सानै सुबुङा जिनाहारि खालामनानै खासि बिसि बुथारदोंमोन आरो बिनि जास्टिस नागिरनानै गोबां तामिलनाडुनि रायजोफोरा आरो नखरनिफोरा जास्टिस बा थार बिजिरनाय न्याय नागिरनानै आन्दलन बा रिलि खालामबाय थादोंमोन। बेफोरबायदियैनो IPS अफिसार जाय रामिया भारती होननाय बे गुबैयै बिनि नामखौ मख'नाय जादों दि बिथाङा जाय हिनजाव IPS अफिसार इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस बिथाङा बे दायित्वखौ लादोंमोन आरो अलरेडि सानै सुबुंखौ जाय दायनिगिरि जाय उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै खासि बुसि बुथारनाय बिसोरखौ हमबाय एरेस्ट खालामबाय होननानैबो बिथांमोना फोरमायदोंमोन। नाथाय बिथांमोना बिनि सायाव मा साजा होनाय जागोन मा खालामनाय जागोन बिनि प्रेस कनफारेन्स खालामनाय समाव बिथांमोना माखासे बाथ्रा बुंनानै बा दानि गोदान CMनि सायाव माखासे बाथ्रा बुंनानै आरो बे जिनाहारि जाथायनि सायाव माखासे बाथ्रा बुंनानै बिथांमोना थाद'नो हायै मिनिग्लाबनायखौ मोनबाय आरो बे मिनिग्लाबनाया ससियेल मिडियायाव गोसारनाय लोगो लोगोनो बेखौ तामिलनाडुनि गोदान CM जाय बिजय थालापाति बिथाङा ओरैबायदि लोगो लोगोनो एक्सन लाबाय बिसोर साथामखौ लोगो लोगो सासपेन्डेड खालामबाय आरो मोनथिनायाव जायफोर दायनिगिरि सुबुंफोर खासि बिसि उन्दै हिनजावसा 10 बोसोरनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय बैसोरखौ थैजासिम बा थैनायनि साजा फोसावनांगौ होननानै बिथाङा अर्डार होबाय होननानैबो बे बाथ्राखौबो मिथिनो मोननाय जादों आरो ओरैबायदि अब्ला नोंथांमोना ससियेल मिडिया क्लिपखौ नाय।
बेहाय रामिया भारती होननाय IPS अफिसार, जाय आइजो IPS अफिसार बा इन्सपेक्टर जेनेरेल अफ पुलिस, बिथाङा नाम खारि जादों बा बिथांनि मुंखौ गुबैयै मख'नाय जादों, रामिया भारती बिथांखौ। दा बिथांमोना तामिलनाडुआव जे जिनाहारि खालामनानै बुथारजानाय हिन्जावसा बिनि प्रेस कनफारेन्स होदोंमोन आरो मा साजा फोसावनांगौ। दा बिथांमोना माखासे डायलग होनानै दानि तामिलनाडुनि गोदान CM बिजय थालापातिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनानै बिथांमोना ओरैबायदि मिनिदोंमोन। दा बे मिनिनाया गासै ससियेल मिडियायावनो गोसारबाय, भाइरेल जाबाय आरो बे भाइरेल जानायखौ नुनानै तामिलनाडुनि CM बिजय थालापाति बिथाङा बिथांमोननि सायाव लोगो लोगो एक्सन लाबाय। दा बिथाङा बिजय थालापाति, जाय CM गोदान, बिथाङा 3 IPS अफिसारखौ लोगो लोगोनो सासपेन्ड खालामबाय। आरो खोनानो मोन्दों जाय जिनाहारि खालामनानै उन्दै हिन्जावसाखौ बुथारनाय बे दायनिगिरिखौबो गोख्रै साजा होनायनि बा जिउ जोबजासिम साजा होनायनि साजा फोसावनांगौ होननानै बिजय थालापाति बिथाङा अर्डार होबाय होननानै बेखौबो मोनथिनाय जादों। अब्ला जों मिथिबाय जितु जेब्लानिफ्राय तामिलनाडुआव बिजय थालापातिनि गभर्नमेन्ट फैदों बा बिजय थालापातिया CM जाबाय, जेरैहाय बिथाङा फिल्माव, मुभियाव बा एक्टिंआव माने जेरैबायदि एक्टिं खालामबोनाय, फाव खालामबोनाय, जेरैबायदि जायफोरा दादागिरि गुन्दाफोरखौ माबायदि खालामबोनाय, दा बुथारनाय, बेफोरनि सायाव एक्सन लायोमोन जेरैहाय फिल्माव, दा रियेल लाइफआवबो बिथाङा बे खामानिखौ मावदों होननानै गोबां सावरायजागासिनो दङ। बेफोरबायदि जुदि जाथाया जोंनि आसाम स्टेटआव जायोमोनब्ला हयथ' बेफोरबायदि इनभेस्टिगेसनखौ खालामनायावनो बा बिसोरबायदि माखासे जाय साधारन सुबुंनि जे गाबनाय दुखु, जाय उन्दै हिन्जावसाखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामनानै बुथारबाय, बे न'खरा एसेबां गाबगु खुगु, बेसेबां दुखु थालांखो, बेसेबां दाहा थालांखो। दा बिनि बिजिरनायखौ, थार बिजिरनायखौ जास्टिस होनो नागिरै बिथांमोना गावसोरनि डायलग होनानै मिनिनाय, बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों दिन्थिनायाव बे जोबोद लाजिथावना। आरो थारैनो जुदि बेफोरबायदि थासारिया जोंनि आसामाव जायोमोनब्ला बेनि सायाव जोंनि आसामनि CMफोरा मा खालामगौमोन, बेखौ नायबिजिरनायावनो, सोंनायावनो, फिननायावनो बोसोर बोसोर बारहोगौमोन, नाथाय बिनि सायाव जेबो एक्सन लानायखौ जोङो नुनो मोननाय नङामोन। नाथाय तामिलनाडुआव जोङो लोगो लोगो एक्सन लानायखौ जोङो नुनो मोनदों। CM होनोब्ला बेफोरबायदि जानांगौ। अब्ला नोंथांमोना बेफोरबायदि CMनि थाखाय गोनांथि दंना गैया होननानै मा सानो? अब्ला नोंथांमोना बिजय थालापाति सारनि थाखाय खनसे लाइक खालामदो।